नै लोगोफोर आंहा गोरलै बखालि जानांदों बेखौनो लानांदों नै बेखौनो देलायहोदों Hello guys, nah fitikri undang fitikra. Kenapa fitikri masuk? Deh, semula. Hello guys no. Hello guys, आं रिबला हाजोआरि ब्लगाव नोंथां गासिखौबो बरायहरबाय ओमफ्राय आं दिनैहाय नानिखौ लाफानानै दङ ओमफ्राय जि गरम आरो फुंनिफ्रायनो कारेन्टआनो गैया ओमफ्राय नै ओरैनो दंगासिनो दं ओमफ्राय बिनि बिमामोना ना सारदों आरो ना जोंनि माबो दख्लायावहाय इयावहाय दैयावहाय ओमफ्राय आं बेखौ लाखिनांदों नै दुस्थ'थार खानाया माने फिथिं फिथिं खालायदों नों खानाया खोन्थालाय खानाया नै दे ओमफ्राय आङो दिनैहाय मा खालामनोसै नोंथांमोननोबो खोन्थानोसै ओमफ्राय मैथाजों नाजों संनो नागिरदों ओमफ्राय दा मैथा खायनोसै आङो थौदो बिदिबा नोंथांमोनाबो आंजों लोगोसे मैथा खायफानोसै थौदो बिदिबा भिडिअखौबो आङो स्टार्ट खालामनोसै सान्दुङा आयु फुंनिफ्रायनो जि गोसा नै लामाया नै मैथायाबो इयाव दं आरो ना नै ओमफ्राय जिंज्रिं लाखाबाय नै नानिखौ बामनांदों आंहा माने बामनांदों उफाय गैया नैबावहाय बिसिनि नानिमोननि माबा फोदों मा फोदोंथाय लाफा मुला फोदोंना बेवहाय ओमफ्राय नै नैबावहाय आं मैथा लायनो दे नों बावनो था नै बावनो था नोङो आं बारलांसै आयु बाय बाय ओमफ्राय नै मैथाखौ खाना लाबोबाय आं थोबाय बेनो बारा बुरजा नाङा मानसियाबो साब्रैल'खा नालाय बांद्राय होबा गोखैसो जायो ओमफ्राय आङो नै दा आइमोना सारनायावहाय फैबाय आरो ना मा होनोमोनलाय मैथाजों संनो नाखौ लांफैदों आरो ओमफ्राय नै जोंना आसोला गेलेगासिनो दैयावहाय जि बारगासिनो जोंना ओमफ्राय नाय ओंख्रिया बेखौ लांसै बेखौ लांसै मा सायनांगौ दाबेल फैदो थौदो न'आव सायनोसै होमबा औ आराम जिरायनानै सायनोसै नों दानो हमखाया नावनो दैया बेसेबा बुरजा दं ओंखामखौ जानोसै नै गाइसमोन मैथा ना ओमफ्राय नाखौ फ्राय एवदों फिथिख्रिखौ नैबे ना गोरान बाथोन ओमफ्राय नैबे बाजैमोननि अमा बेदर दं जानोसै ना सारनायजों स्रां मोनलायो मैथा ओंख्रिजों जाबा गगाबो मोनदों ओमफ्राय बियो ना फ्राय ना ना बेदरा ओमफ्राय आङो नै दा ओंखामखौ जागासिनो ओमफ्राय आं मैथाजों नाजों ओंख्रि संनायखौहाय आं भिडिअ लायाखिसै बयबो संनो रोंखायो नालाय मैथाजों नाजोंखौहाय ओमफ्राय आंबो लायाखिसै ओमफ्राय जि जागासिनो नै ओमफ्राय आं ओंखामखौ थाब जानानै लानोसै नाया सारनायनिया बेखौ मैथाजों संदों माखासे फ्राय एवबाय आयै
พวกปลาชิบบ่อยแล้วไหนหันสุกเลยจะไปกาได้ยัง Hello guys, Juga dia bang le. Jai. Hello guys, nak fitikri undang fitikra. Hello fitikri macam. Deh, semua lah. Mana mas fitikri macam. Kan macam buza sikit nak ni mak pergi. Ayo. Sampai. Hai. Fry kore bob fry. Tadi dia doy na saya ko video lah dia. Hai apa ini? Share lah kena on kalam. Mama be baru share lah kuna. Ini share. Ama, yêu dong. Palsi ada? Di thang mana? Barli mana barli ya? Nih. Nui, man chunu roga nu. Ai deh. दा नै दुगैखांबाय माबाय बेलासिबाय आरो ओमफ्राय नानिखौबो लागासिनो हनै बेखौनो बेंबाय थानांदों आङो थुखैखांबाय माबाय नानिखौबो ओमफ्राय मा होनोमोनलाय नायाबो हमनांखाया आरोना बारा हमग्राफ्राबो जि बुरजा दंखायो मानसिफ्रा साब्रै गाहाम दं ओमफ्राय सारबाय हमबाय ओमफ्राय नायाबो फिथिख्रि गोजा ना गिदिरानो गैखाया नालाय ओंखायनो नांस्लाबाखिसै ओमफ्राय आं लाबोनायखौहाय गाबगौ बाहागखौ सायनानै लामबाय आरोना ओमफ्राय आङो जरे लाबोनायखायनो एसेल' रानबायबो ओमफ्राय एसेल' बारा बुरजा नङा नाया ओमफ्राय मा होनोमोनलाय दा दिन्थिगोन आङो र' ज'नो बेसे बुरजा जाखो जोंहा सायखांनानै लामहैखाबाय आरो माखासे नाखौहाय आइयाबो ओमफ्राय आंबो सायखांनानै दुगैखांबाय माबाय नानि ओरै फैलाय नै लोगोफोर आंहा गोरलै बखालि जानांदों बेखौनो लानांदों नै बेखौनो देलायहोदों बिमाया बेना ना हमहैबाय नालाय ओमफ्राय बेखौ लानांबाय बेबो दैयाव जि गेलेनो नागिरो आयौ माथो बिलाय अन्थाइ ए हाय हेलौ होनलाय न' रोङा खानायखौसो दांनो नागिरो खानाय बेटानि दहैना बाल्थिंसेल' मोनदां ने आबै दै बाल्थिंसेबो नंबावामोन बारा ओमफ्राय आरो माबाबावनोसै होसिनदो ओमफ्राय बालाबाथिया हनै बालाबाथिया गजोब्बाय गबाय हनै सिंखावरियाबो मामबायलांबाय आबै बाल्थिं सुनो दै लोमबाय नै सिंखावरियानो सेस नै नानि बाबुआव मामबायबाय नै अ हनै नायानो मासेबो हमजाया बेयाव बारा गैयाना नै गोरि गैया फिसा गोजासो नाया बेयाव गोरि नास्राय
गाहरदो सिंगिखौ आबैनोनो हर आबैया माबा हैजाथो माथो मोनबा गाहाम जाखो मोनसे मोननै मोनथाम मोनबा मानो मोनबा जाखो बाहागाबो लालाबायबाय हनै बारबाय सोमना दोन बिदै जागोन ना बिदै संसै ना बिदै जानो लुबैदों गाबोन जानो माखासे दोनदोबाल बैयावबो दंना हट सायनोसै आंहा संसै गोरि थुरि ओइ मेलेखाफोर ना हमनानै दैयाव गेलेनानै आयौ आं गियो आयौ